हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर दिनै जोंहा रावबो गैया न'आव फुंनिफ्रायनो गासिबो गथ' गथाय आलासि जाहैनो थांदों दा आं हारसिं दंगासिनो दं रावबो गैया हारसिं आरो दिनै फैनाय नङा जाहैदों बिसोरो जारलासो गाबोनसो फैगोननो नै फुख्रिया एकदमबारे हाग्रा जाफबनानै दंजोबो लोगोफोर नाया एसे देरसाबदोंमोन नै औवा बिलाइखौनो जागासिनो दं मा नाथाय ग्रास कार्प ना माथाय औवा बिलाइखौ जानाय आं नुफेराखैमोन बे लामा सेरावनो आंहा बावाखै थाफैनाया एकदमबारे जाब्बा जुब्बाथार दरजा खिरखि रंबो होआखै कालारबो होआखै कालार होनाय जायाखैनो दरजाफ्रा ओरैनो दं जेबो फुटिं मा होनो रं फुटिं ना मा होनो बेफोरखौ मारिनाय जायाखै जाब्बा जुब्बालै लोगोफोर मा खालामदोंमोनलाय ओइ मा खालामदों आफा हेलौ मा खालामदों मा खालामदों नैबा मुलि सारना होदोंमोन आं हाग्रा थैनायनि गैया दाबो थैया एसे थैहांदों दासो नै रानहांबाय स्ल' पयजनसो सानबा गाहाम लायो नामा लामाया बिराद हेभिलै बियो बिराद थांलाय फैलाय ट्राफिक हा हाग्राया थैहांबाय थैहांदों दासो हनै रबबाय सप्ता खनसे नांगौ ना आं बे गिदिर गिदिरखौ एसे एवहोनानै होदेरबावनोसो नंगासिनो होदेरबावनोसो नंदां सारदेरबावनो नंगौ खनसे होबावनोसै नामा एसे होदेरबावनोसै नामा नांथ'वाना जोमैयानो गैया नै जोमै दङ दंनाया अखा हाहां जादों दोमैलुलु हा औ औ बिसोरो माइ गायनानै फैबाय ना सारैदों ओइ हाक्क' मिना हाक्क' हा আছে কি হাক্ক मोनदोंनो मा ना खोन्थालाङासै बैग्रि ग्राफ्टिं खालामनाया माखासे जाबाय माखासे थैबायसोलै बे लामाजोंनो बाजाराव थाङो मैगं फानहैनो हा अखा एसे गोलैबा हामगौमोनलै गैथ्रा माथो हारसिंसो आंहा दिनै आइलाबियाव ओरैलै मालाय आलासि जाहैदों फैना फैया फैनाय नङासो माथो खा साला हारसिं हा डिजे दामबाय थानांसिगोन अखा हाहां जादों लोगोफोर गुमैलेवलेवनो
बारबो बारगासिनो दङ दा बुस्रांजोबसैलाय दाख्लै गायनो मोनैया दासो एसे गायफिननो मोन्दोंमोनलाय जादा जा गायलाबायनो नंदोंमोन लामाया बिराद बिजिलै बियो नैबे आंनि सेरावनो गामिनि दखान फिसा दं गामियावसोलै लोगोफोर आंनि न'आ गामियाव ओरैनो लुसाबला बायदोंमोन आङो ओंखारलांसां लोगोफोर नैबे बानलु सिब्र गायनानै दोनदोंमोन आं नैबे फान्थाव मा होनो बोरमा गं फान्थाव आसि फिसा फिसाया बेखौ जावैदों नै रज'जोब्बाय नै बानलु माबा दंमोन रज'थ'वाखै नैबावबो फांसे बानलु सिब्र दहायनो बोरो हाग्रायानो अयथासार जाबायलै साफा खालामनांसिगोन नैबे ग्राफ्टिंआनो बेखौ ग्राफ्टिं खालामजोब्बाय दासान्दि बिराद लाथां फाथांसोलै माबानोलै बियो मा होनो बेनाना मेंग' बैग्रिया देरनो हायासैलै हाग्रा जाजोब्बाय एम्फौबो जायो जारलासो बिराद बिलाइ एम्फौ जायो बैग्रियाव नैबे थाइजौ फांसे नै बेनाना मेंग' थ' लोगोफोर दिनैथ' हारसिं थानांसिगोन आङो फैलानो बिसोरो थ' लोगोफोर बाय